आङो बाक्सायाव गेलेदोंमोन मुख्यमन्त्रिया बुंदोंमोन मा इउजि ब्रह्मखौ देरहायोबा मन्त्रि होगोन आरो सारा आसामनि गेजेराव मोनसे श्रेष्ठ समष्टि बानायगोन नोंथांमोना मिथिगौना बाक्सायाव आङो 5टा बोसोराव 47टा फाक्का लामा बानायबाय आङो 50टा जानो मोनथामल' खम आसाम मालानि मोननै बाक्सायाव डिस्ट्रिक्ट स्टेडियाम गैयामोन आं मन्त्रि जानाय लोगो लोगोनो 50 कोटी टाकानि डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बानायनाय जादों बाक्सानि डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव इनफ्रास्ट्राक्चार माने आंखाल दंमोन आं मन्त्रि जानाय लोगो लोगो गासै 22 कोटी टाकानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि ग्रेन्ट लाबोदों आरो आङो सयल कनजारभेशनखौ नायो बाहाय 27टा सयल कनजारभेशननि खामानि मावदों दा बेफोर गासिखौबो नायजोबनानै बाक्साया दिनै बुंनो थाङोबा आसामनि श्रेष्ठ समष्टिफोरनि गेजेराव मोनसे आङो बुंनांगोन आरो दतमाखौबो बिदिनो बयनिख्रुइबो साबसिन आरो श्रेष्ठ समष्टि बानायनांगौनि दायित्वआ दिनैनिफ्राय राजु नार्जारिनि हागोन ना हाया देरहानो हागोन ना हाया दतमायाव बारा भट गैया 1,03,000 दङ 1,04,000 बिनि गेजेराव भटआ जागोन 75,000 देरहानो थाखाय 35,000 भट नांगौ किन्तु एबार आं बाराखौ बुंला 45,000 भट मोनबानो जाबाय हागोन ना हाया हागोन 45,001 45,002 बारायनोबा नोंथांमोना बारायनो हागोन आरो नङा होमबा आन्दोलनकारि हानजानि आखायाव दतमाया दंना गैया दिनैसिमाव गैयामोन एबारनिफ्राय जानो थांगासिनो दङ एबारनिफ्राय UPPL नि आखायाव दतमा समष्टिया फैसिगोन दतमाया समष्टिया फैयोबा दासिमावथ' राजुखौ अननानै बाख्नायबाय आङो नङा होमबा एबाराव बेनो मोनसे दायित्व होनोसै आङो दतमाया सारा आसामनि गेजेरावनो बयनिफ्रायबो श्रेष्ठ बयनिफ्रायबो साबसिन समष्टि जानांगौ बेखौ मावनांगौ दतमायाव मा दं मा गैया लामा सामायाथ' एफा एनै जाबाय बड'फानि नामाव जे गोसोखांथिलि दङ थुलुंगाफुरि गासै बिश्वनि पृथिबीनि टुरिस्टफ्रा फैनानै नायनो फैनाय बायदियैनो साबना हामना 100 कोटी 150 कोटीसो थाखा लाबोनानै बेखौ जों जौगाहोनांगोन प्रथमावनो सेरफांगुरियाव फ्लाइओभार जाबाय नाथाय दिनै कसुगावआ डेभेलप जायाखै दतमायाव डेभेलप जायाखै ड्रेन सिस्टेमा डेभेलप जानांगौ दतमा हिसाबै दानि फिसा बाजाराव थायालासेनो मोनसे गिदिर टाउनाव डेभेलप जानांगौ मोनफ्रोमबो गामियाव मोजां दै लोंनायनि सुबिदा मोननांगौ मोनफ्रोमबो गामियाव इलेक्ट्रिसिटिया थाङै जानो नाङा पावार थाङै जानो नाङा आरो मोनफ्रोमबो डिस्पेन्सारि साब सेन्टार आरो पाब्लिक हेल्थ माने हस्पिटाल CHC PHC बेफोराव जाहाथे नार्स डक्टर मुलि जेब्लायबो जों मोनो जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव जिहेतु बियो हेल्थ सेक्टराव खामानि मावबोदों बेमार जानाय गथ'फोरनि थाखाय खामानि मावबोदों दतमा समष्टियाव माबा मेम लेम्बा आंगनबादि सेन्टाराव खामानि मावग्राफ्रा मिथिगौ नङा होमबा उन्दैफ्रा बायदिसिना बेमाराव भुगिनानै थानाय जोंनि 5 बोसोरनि गाहायाव थानाय उन्दैफ्रा खुनु बेमाराव भुगियाब्लानो थानो मोननांगोन बेमार मुक्त दतमा जानांगोन बे उन्दैयाव बेखौ बियो खामानि मावनांगोन जोंनि दतमा कलेज बियो जौगानांगोन इनफ्रास्ट्राक्चार जुनियर आरो सिनियर कलेज मोननैबो सेरफांगुरि कलेज आरो जौगानांगोन हायोबा कसुगावआव गोदानै कलेज मोनसे गायसननांगौ दङ आरो लासैनो जों बाहाय गिदिर गिदिर इनस्टिट्युट लाबोनानै दतमाखौबो आसामनि गेजेराव बयनिफ्रायबो साबसिन श्रेष्ठ मोनसे समष्टि